हाय लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आं जासिहरबाय आरो लोगोसे आं दिनै न'खरनिनो गुसुं भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि सिगां लाना फैगोन आरो बेजों लोगोसे न'खरनि गासैबो गेदेर गोलावफोरखौ जोङो सनमान लागोन बेनि आं नोंथांमोननि सिगां गुसुं भिडिअ लाना फैबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बयबो गावबा न'खराव गेदेर गोलावफोरखौ सनमान लाबानो जाबाय आंनि सिगांनिफ्राय बेखौ खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोननि बयनिबो न'खरनिसिम आंनिफ्राय बैसागु बोथोरनि बा गोदान बोसोरनि नोंथांमोननि जिउआव आवगायनाय लाबोथों नोंथांमोना जौगासार जानो हाथों बेनि आं नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जाबाय बिदिबा जों भिडिअखौ नायनोसै लेट्स गो
दिनैनि ब्लगखौ आं बेनो फोजोबसाबाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गुसुं ब्लग लाना फैबाय बे ब्लगखौ नोंथांमोना नायदो जोंनि न'खरनिनो बैसागु बोथोरनि अर्थात रंजालि बैसागु बोथोरनि मोनसे गोदान आरो मोनसे गुसुं ब्लग लाना फैदों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायदो आं जोंनि न'खरनिनो फोरबो फालिनाय बा न'खरनि रंजालि बैसागुखौ जों फालिनानै गुसुं बिदिनो जोंनि गेदेर गोलावफोरखौ जों सनमान लादों बिदिनो आं नोंथांमोननि सायाव गुसुं भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना नायदो नायनानै जुदि मोजां नांब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जिमान हायो शेयार खालामबानो जाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो रंजागोन रंजालि बैसागु बोथोराव मोजां रंजागोन मोजाङै नोंथांमोना रंजालि बैसागुखौ बारहोलांगोन थिग बेबायदिनो नोंथांमोननि जिउआव साननाय हनाय गासिबो जाफुंजाथों होननानै बेनिखायनो आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो अरायबो आं गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो नोंथांमोना अरायबो जौगासार जाथों बेखौनो आं नोंथांमोन हास्थायनानै आं दिनै भिडिअखौ बेहायनो फोजोबबाय गोजोन्थों।